नै लोगोफोर दायो आंहा देलायबाय थादों आरोना जाजोब्बाय देलायनायाबो जाबायखौनो होनदो आरो ओमफ्राय माने दुब्लियाथ' बिराद समायना जाना दं नालाय बेखायनो एसे मोनसे जाबाबो जायाबाबो कभार भिडिअ बनायनो होननानै सानदों आरोना माने थांनो नागिरदों आंना गोसो जाबानो आसखासो आरो जि मोजां इदि सोलोंनानै प्रेक्टिस खालामनानै बिस्राया गोसो जाबाय ओरैनो मोसानो होननानै मोसाब्रबबाय बेखायनो इदिनो जायो आरो ओमफ्राय दायो नै जाजोब्बाय मेगनावबो एसे लागायदेरबाय आरोना नै माबायदि नुखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदे ओमफ्राय दायो नै थांनोसै आरोना दुब्लि बारियावहाय जाजोब्बाय नायलांबाय थादो नोंथांमोनहा बेलेगफोरा माबायदि सम थाङै मिथिया आरो आंना सम थांनाया माने बेफोरबायदिजोंसो आरोना आंना इन्जयआ न'फोरावबो माथो खामबाय थानो बेखायनो टाइम पास दुब्लि बारियाव एसे बाज्ल'हैनानै फैनो र' सान्दुंआ हनै गबरा ससे मोदाय रानि जाबाय दा नुनायालाय सुग गोजासो टेंटाना गावहानो मानो नायासै आं देलायनायखौलाय फा मोजां देलाय गावनि सेरजों फैदों पास नुगोन ना माय गड हनै आयौ आयौ ओइ गेजेरावलायथाय अबस्था आयौ दायो आंनि अबस्था मोसाखांबाय ओमफ्राय नै खनसे गरमानो दुब्लि बारियाव मोसाहैदोंमोन आरोना अबस्था खाराब हो गया रे भाई देखला खामथाबजोबखाबाय सान्दुङाव आथिंखौ नायनो आथिङाथ' नायथाव जाला हाब्रु जाजोबखाबाय आथिङाबा हले न'आव ओरैनो थाबाय थानायखाय दासान्दि एसे फ्रिबो नालाय बेखायनो सर्ट भिडिअ माने कभार डान्स बनायनो होननानै ओरैनो बनायहैबाय आरोना माइ बारियावहाय माने दायो दुब्लि बारियाथ' ओरैबायदि समायना जाना दं नालाय ओंखायनो आङो फटक लानो लुगैनानै ओमफ्राय ओरैनो जाब्बा दाजा सोलोंनायाबो मोसाहैबाय आरोना आङो न'आवबो मा खालामबाय थानो सानसे नङा होनबा ओंखायनो नोंथांमोना नायबानो जाबाय आंनि मोसानायखौ देलाय सान्दुं खामजोब्बाय आंखौ गोसोम जोबलायबाय जि गरमखा सान्दुं गोसानो होमबाबो मोसानो लुगैनानै जायाबाबो मोसाहैथारबाय माने आङो मोसानोलाय एसेबां गोरों नङा एसेबां पारफेक्ट डेन्सार नङा आङो जास्ट माने मोसानायाव इन्टारेस्ट दं आरो आंहा ओंखायनो आङो जानला मोनला मोसालाबायो आरो इन्टारेस्ट थानायखाय लाइक हबि बायदि आरो आंनि मोसानाया बिदिनो नै आंनि आथिंखौ नाय रायजोफोर दुब्लि बारियाव सेन्देलखौ हाब्रुराङिना गानना थांदोंमोन एसे अबस्थायानो जायाबाबो जि रोङो बेजोंनो इन्टारेस्ट खालामो इन्जय खालामो आरो स' नोंथांमोना नायदो भिडिअखौ नुनो मोनगोन आरो हाला नै गरमाथ' जि मोजां जिरायग्रा दङ नै जाहायहाय लामायावहायनो बेयावनो सानसे जिरायनानै थायो दंफां सायहायावहाय जिरायग्रा दंखायो आरोना दायो न'आवनो थाबाय थानाय जादों आरो सानसे हारसिंनो बेनिखायनो दसे टाइम पास जानायनि भिडिअ बनायनो होननानै मोसालाबायबाय आरोना जाबा दाजा थ' बिदिब्ला बेसेबांखिनियानोमोन एसे बेखौनो भिडिअ बनायबाय आरो बाय बाय